जोंनिफ्राय हामग्लायनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। फेब्रुवारि दाननि 2 आरो 3 साननैनि हाबाफारि लानानै UPPL दोलोनि बेहाय जुथुमा जानो थांगासिनो दङ भेरगाव समस्तिनि नैबे जाबांगा फोथार PCDCनि सिङाव थानाय बे पुरनि भेरगाव गेलेग्रा फोथाराव 2 फेब्रुवारि खालि भेरगाव ब्लक एबा 32 नं भेरगाव समस्तिनि सेथि बोसोरारि जुथुमाया बे जायगायावनो जागोन भेरगाव समस्तिनि आरो बेवहाय सानसेनि हाबाफारिजों थान्दै मेल जुथुमनाय बेखौ खुंनो नागिरदों आरो बे थान्दै मेलखौ बेखेवनो थाखाय जोंनि मानगोनां PTCLनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांखौ लेंहरनाय जादों आरो बिथाङा फैगोन आरो बिनिफ्राय 3 खालार फेब्रुवारि 3 खालार खालि भेरगाव जिल्ला UPPLनि सेथि बोसोरारि जुथुमाया बेहायनो जागोन आरो बेहाय थान्दै मेलनि बेखेवगिरि महरै जोङो जोंनि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि एडमिनिस्ट्रेटिभ राजु नार्जारि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो जोङो गेवलां मेल लाफानाय जादों। बे गेवलां मेलाव BTRनि मानगोनां चिफ एबा UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ हांख्रायनाय जादों। दासिम बिथाङा कनफार्मेसन होथ'वाखैब्लाबो जोङो मिजिंथिदों बिथाङा फैगोन आरो बुंथिगिरि महरै जोङो जोंनि BTRनि लेङाइ मावफुं सोद्रोमा आरो UPPL दोलो लेङाइ आफादगिरि जोंनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। लोगोसेयैनो जोंनि भेरगाव साब डिभिजननि गार्जेन EM राकेश ब्रह्म जों बिथांखौबो हांख्रायनाय जादों बिथाङाबो फैगोन आरो बे जुथुमाजोंनो लोगोसे जोंनि भेरगाव जिल्ला लाइमोन UPPLआ भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा ब्लकनि गेजेराव भलिबल एबा बोलुर बादायलायनायबो खुंदों बेखौ गाबोननिफ्राय बिथांमोना खुंगोन। बेनि अनगायैबो जोङो हारिमु आयदाबो जोङो लाखिनाय जादों आरो गेवलां मेल खालि एबा 3 खालार खालि जोंनि दोलोआव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 500निबो बांसिन सुबुङा जइन जागोन आरो बे जइन जानाय हाबाफारिखौबो जोङो लादों। दासिम जोंहा 2016 मायथाइयाव हारसिङै बिसायख'थि गेलेनाय MLA बिसायख'थि गेलेनाय एबा निर्दलीय बिसायख'थि गेलेनाय जोंनि पानारि समस्तिनिफ्राय बापन दास बिथाङा 300निबो बांसिन सुबुं लानानै जइन जानायनि थाखाय बिथाङा थियारि जानानै दङ आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव जइन जागिरि बिथांमोना फैगोन आरो बेखौ जोङो 3 फेब्रुवारि खालि जोङो बयखौबो जोंनि दोलोआव सोनानै लागोन। दा बे समाव आङो खावलायहरगोन जोंनि भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समस्तिनि गासै रायजो राजा एबा जोंनि UPPL दोलोनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना जाहाथे बे जुथुमायाव बाहागो लाफैयो आरो बाहागो लानानै जोंनि 2 बोसोरारि UPPL BJP GSPनि जि सरकार बे सरकारनि माखासे मावफारि माखासे खोथा बाथ्रा बेखौ मोनथिनो मोनगोन आरो BTR सुक्तिनि गेजेरजों दासिम माबे दफाखौ मावफुंनाय जाखो बेफोर दफाफोरखौ जोंहा मा मुलाम्फा जागोन बेफोरनि सायावबो जोङो माखासे बाथ्राखौ जों रायजोनो फोरमायगोन आरो जोंनि भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय मोन 14 PCDCनि चेयारमेन बिथांमोना भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय एबा भेरगाव समस्तिनि सिंनि PCDCआव जेसेबांखिनि खामानि सोलिबाय 2 बोसोरारि गभर्नमेन्टनि गेजेरजों MGNरेगानिफ्राय लाफानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माखासे फ्लेक्सि स्किम आरो जोंनि BTRनि माखासे डिपार्टमेन्टनि स्किमफोरखौबो जोङो बाहाय फोसावनो नागिरदों आरो जोङो जोंनि रायजो राजानो जोङो दिन्थिनो हागोन। लोगोसे आं गावबो जिहेतु 32 नं भेरगाव समस्तिनि आङो MCLA एबा BTRनि EM बे हिसाबै 32 नं भेरगाव समस्तियाव मा खामानिखौ जोङो रायजोनो मावफुंनानै होनो हाखो बेखौबो बै खालि जोङो डिसप्ले खालामनो नागिरदों जों फ्लेक्स बेनारनि गेजेरजों जायखिजाया जोङो जुथुमाखौ गोगोमैनो जोङो खुंनो नागिरदों आरो बेवहाय बयनिबो बाहागो लानायखौ जोङो